हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि एसपि ब्रह्म इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबावनाय थाबाय। ओमफ्राय नै जोङो दा माबायाव थांनो नागिरदों बरा पानि थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय देलायखांबाय रेडि जाखांबाय ओमफ्राय एसे बेरायना फैनोसै जायगाया माबायदि नुफेराखैबो नालाय। ओमफ्राय जोंहा मा होनो बिदानि फिसालानिबो बार्थडे दं नालाय दिनै, ओमफ्राय बेनिबो पार्टिखौहाय बेयावनो खालामहरनोसै आरो जायगा नायनानैहाय। ओमफ्रायो माबायदि जायगाफोरा सोरबाफोर नोंथांमोनहाबो नुफेराखैबा आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आं लामाखौ देखायला आरोना डाइरेक्ट लकेसनखौल' देखायनोसै दा सहैबा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहाबो। माने खोरखि खुला खालामनानै बिराद बार फैबाय जोंनावहाय, ओंखायनो मेगनखौहाय होथेना लानानै उफाय गैया, बार हाबबा बोरैबा मोनोना। ओमफ्राय नै लोगोफोर जों दा सौफैबाय। ओमफ्राय ओरै शिलं थांनाय लामानिफ्राय ओरै राइट साइडजों हाबनांगौ आरोना। ओमफ्राय नैबे साइनबोर्ड दंखायो वर्कशिप लेक रिजर्ट एन्ड वाटार स्पर्ट्स कमप्लेक्स लिरनाय दंखायो, बेजों सिदा हाबलांबानो जाबाय। लस दङ होननानै ₹600 1 घन्टा मोनो सासेनि सुइमिं खालाम। बिदि मिथिबा सुइमिं कस्टिउम लाबोजागौमोन ना खालामनो हाया, गुसुसो जागोन। नङा जुदि सुइमिं खालामनो बिदि सानो बे लाखिनांसिगोन नामा? बिराद मानसिफोर माथो नामा आंबो गोदान थांनो। जों मोनफैबाय आरो दा, ओमफ्राय गारिखौहाय बे साइडआव दोनबाय। ओमफ्राय ओरै थांनोसै, बिराद मानसिफोर बेरायफैयो, जोंनो बाजैमोन दं खिथ'। दा थांबाय थानोसै, मा मा दं नायलांसै। सावनायाव होग्रा जबा बे बिफांनो नै दिनैसो नुफेरदो रेलावहाय, नोंगो दङ बिथिंजायहाय, जानला मोनलासो रज'यो नै मालाय बेयाव, बैयाव दं थाबायनानै। ओमफ्राय नै जों दा गारिखौ दोननानैहाय थाबायबाय आरो, ससे गोलाव थाबायलांनांगौ नालाय। ओमफ्राय थाबायनानै थांनोसै। बिराद टुरिस्टफोर फैयो बेरायनो, जमा जमा मालाय हर थाफैजोबनाय बे गिदिर गिदिर लांनानै। गाड़ी दे नोगोर फैयोना गारिया मेल्ला। माबा रायलायखो बुजियाबो। मेघालय टेक्सि नोंलाय फिदिंदों नायाखै ओरैनो नायालासिनो सग्राव हरसिमोन। लालू कालू saya dia lalu kalu बागबाजिस खाया मैया मारै थाबायखो जिरायखोमा थांनानै Bara Umiam kita nasi gak? Begini ya kami.
ഞാൻ രാവിലെ പറഞ്ഞു ഇന്നലെ ഒക്കെ പറഞ്ഞു വാങ്ങാൻ അപ്പോൾ വേണ്ടാന്നിട്ടാണ് बिराद मानसिफोर बेरायफैयो टुरिस्टफोर फैयो जायगाया बिराद मोजां बरिया बिदामोन गासिबो फेमिलि दङ बेयाव खिथुआवहाय आं सिगां सिगां थाबायदो आरोना गाहायजोंनो सौथुलाबायखाबावो नङा आरो मा सेन्देल गोजौ गानगोन अच्छा അങ്ങനെയല്ല सान्दुं जाफैबाय नैबेयाव ससे दहाय अखा हासोगारनानैहाय बेयाव सान्दुंआ नै देन्जारजोंहाय दसेनो दुंबाय दसेनो अखा हालाय बिराद सान्दुं जाफैबाय नैबेयाव टयलेटआव थांगोन र' बाजैया टयलेटआव थांनो आंबो थांखानोसै दा गोजान गारि गाखोबोबायना ना सान्दुंआ नै जा बेरायफैनाय नामै खासि ड्रेस गानबाय आरोना ओरैबायदि टाइटनि बुस्थु आखाइनियाबो थाइदां गाननाया ओमफ्राय नै जा गिदिर खानायबो मालाफोराहाय गावसोरनो आराम गानहोयो आरोना थेवब्ला फट' सट' लानोसै दा आयंजों बाजैजों गानगासिनो दङ बिसोरखौ नेदों आङो बायहेरायावहाय साथामजों आराम फट' लानोसै आरोना जोंबो बटिं खालामनो लुबैदोंमोन ओमफ्राय नै बटिंआनो थोआनो बिराद मानसिफोर जमलागासिनो टिकेट लाखाजोबना ओमफ्राय जोंहा दा ओंखाम जाहैनो थांनो नागिरबाय गाखोनाय जानाय नंला खोमाहाय बेखायनो आं दैखौ मोजाङै दैया बेनो जाबाय बरा पानि बेनोसै बिराद बायह्रानि मानसिफोर बिसोर गासिबो बटिं खालामग्रा जोब একটু ভালো করে একটু ভালো করে করো अरे ऐसे ही मजा आता है यार तो समझ में नहीं आ कैसे बोले नो मोर फोटोस चलो भाई फैबाय जोङो दा ओंखाम जानोसै दसे फ्रेस लानोसै ओंखाम जाखांनानै बटिं खालामखांना शिलं थांगोन बेरायबाय नालाय बेरायलांखाजोबथारसैनो दिनैनो मोजांथार नै बेयावबो ओरै पार्किं दङ आगदाजों राइट साइडजों हाबजेननायनि राइट साइडजों पार्किं ओरैहाय ओमफ्राय जों ओरै सिङाव हाबसिगोन
नैबे रेस्ट लाग्रा खोमा ना रेस्ट लाग्रा मोजांथार नैबे काउन्टार लेफ्ट साइडजों हाबबाय मा बानायगासिनो दंबावोसो ना हनै बेयाव गाहायाव थानोसै जोंबाव एसे गिदिर नांगोन ना मिलायनो नैलाय नैबेबो गोजान थाबायबोना मेंबाय नामा बाखिया थाबायबोना मेंबाय जों दा जिउनि नामै बार्थडेनि नामै बे केकखौनो जानोसै आरोना बिसिनाव केक गिदिर गैयानो हानो मोनला बेखौनो ओरैनो जानोसै आरो माखासेया बैयाव जिरायबाय बेनो बार्थडे जाबाय जिउना उफाय गैया बाहेरायाव फैबाय जेला जिउनि बार्थडेनि केक गुरै गुरै आराम ना बिसोर बिदि मा माबा इउटुबाव होयोना उल्था उल्था जानानै एकदम माबा जायो मोनसे जायोना गिदिर गिदिर आरो बिदि लाबोयो साम'जों उल्था माबोरै जायो मोनसे गिदिर भिडिअनि थाखाय खनसे गाहाम जायो नों भिडिअ खालामनो हागोन 시리콘스 농도나 이렇게 하고 이거 그냥 그렇게 하나. 국수비요. 국수. 근데 시리콘 농도나. 비리아니시 जाबाय जों दा. चिकेन बिरियानी अमा फ्राय जाबाय थानोसै. 하리야키. Maninya bungjabay garia. Pincar मानसि फैयो. जाखांनानै ओमफ्राय दायो बटिं गाखोनो थांगासिनो दैयावहाय. बिदि नङामोन ना गारिया बुंजोब्बाय लामा लामा
टिकेट काउन्टारा लाइन जोब गाखोनो मोनगोन ना मोनला जाखो जोंलाय बरा पानियाव नांलायलायबायसो टिकेट मोनैनि गावजों गाव दावराव गावनि थाखायनो टिकेटनि थाखायनो बयबो गोजाननिफ्राय फैनाय गाखोनो लुबैना बेचाराफोर माथो होनबावनो जोंबो गाखोनो लुबैनानै दङ दा जोंनो गाखोनो मोनाखै आरो मालायखौलाय मा होननो जोंनो जिरायना जमनानै दङ सोर सोर बुलायो मायो बेखौ नायबाय थाग्रा जानोसै जिरायनानै बहुत भीड़ है बाबा तुम्हें देख के आएगा आ जाओ आमसो स्पटिं गाखोनो बरा पानियाव खालामनो नागिरनाया नै जोंहा गैया टिकेट मोनाखै ना मा होनदों टिकेटबो मोनाखै नेनांगौ बिराद मानसिफोरबो नेगासिनो ओमफ्राय जोंबो एसे बादबबायबो ओमफ्राय अखाबो ज्राव ज्राव हाना होबाय खारखोला बोजोबना मेंनानै थैसै नै गारियाबो बेसेबांबा गोजानाव गालांनाय ओमफ्रायो आयु थाबायबोनांगौ गोजान जायोना बैयाव एसे हाजो बायदि थामान खोनाया मेंजोब्बाय ओमफ्राय दा शिलं थांगोन ना मा होनदों शिलं ओरैनो लामा लामा नायनानै फैनोसै आरोना सिङाव हाबला शिलंआवबोथ' बिराद ट्राफिक जायोनो